दिनै आमथेखा एरियायाव फैनानै आं जोबोर दुखु मोनदों। गोबां खोथाखौ सावरायबाय आरो मोनथिबाय। इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिब्दि खालामनो नाङामोन। सोरबा बुरैनिफ्राय सोरबा बोराइनिफ्राय अमा फिसा बाखि लांनानै मानो बिदिनो रायजोनिले रानहैनांगौ नङा होमबा नङा होमबा मानो बाखि लांलाबायनांगौ फैसा होना लां रानना हैथां। दा हनै बेसेरा गथ' गथायखौ खुंनो थाखाय न'खर सामलायनो थाखाय अमा फिसा खेथि खालामदों अमा फिसा फिदों बेखौनो बाखि लांना रानना हैदोंनो। आंखौ फन खालामहरदों हेलौ बाबा हनै इउपिपिएलनि मेम्बारफ्रा आंनि अमाखौ लांनानै फैसाबो होआ फनबो हमा खालामदों होनना आंखौ फन खालामहरदोंब्रा। अबाथ' आं बुंबाय मानो बाखि लांनानै फैसा होनाङा बिसोरलाय र' आं थांनो होनना दा फैदों आं। दा नै बे बोराइ मानसिनि अमा फिनायखौ मानो बिब्दि माबा बाखि लांना बायनांगौ गाज्रि जायोना बिब्दि। मालाथ' दानिया बुरैफ्राबो मबाइल लाजोबो मबाइलावनो अमा गाबबाय थादोंनो। नायबाय अमा गाबनाया नायबाला माने गावनि अमाखौसो रानबाय थादों नङा होमबा दुखुनांथाव जायाखै अमा फिसाखौ नों गाबनायखौ मिथियाबा नोंनिखौ मिथिखागोन ना। दा बिब्दि जों नायबाला बिनि अमाखौसो रानदोंनो मायबा फुरलि ना माबा नाम दोनदोंनो अमाखौ। आंनिया फुरलियालाय मा गाबबाय थादों अमाखौसो नुबाय दा बिब्दि खालामनाङा। अमा राननोबा नों फैसा होनानै लाना थां आरो फन खालामो जोंहा इउपिपिएलनि मुङाव अमा मानि खांदों दान हो होनलायलायोनो। माने इउपिपिएलनि मुङाव दान होनांगौ आरो माने बिसोरबो रानो नालाय रायजोनो राननानै होयो बाखि लांना आयं मिथिबाय नङाबा लांजागोन अमा दोङोबा दा हरखा दा फन हमखा हरनाङा दे आयं। दा नै आरो मोनसे बुंबावदों माने आरो माबा सेल्फ हेल्प ग्रुपआवबो महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनो फैसा होयोनो। आइया मारै महर गोनाङाल' मोननांगौ नङा आरो महर गैयि सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसाखौ मोननाय नङाना। आङो बुंहरदों बाबा माथो महर गोनां आइजोफोरनोसो मालाय फैसा 25,000 होथारो होनना बुंदों। आइया बिदि मारै जानांगौ र' बिसोरखौ एकदम थिग मिडियाआव बुंना होगोन आं नोंखौ बुंना होथो होननानै जों हरदो होनना बुंबाय। माने 10 जन मेम्बारब्ला माने 6 जन 7 जना महर गोजा जाथारनांगोन। बिदिनो बोरै जानांगौ आयं नंगौ नङा महर गोनांदोंलै मा खोथा दङ। दुखिया मानसिफ्रा महर गैयिबो थानो हागौ जेबो खामग्रें खुंग्रें गोसोम सोमखेबो थानो हागौ। आदिबासिफ्रा बिदिबा मोननायानो नङा माथो नङा आरो मालायफ्रासो मोनजोबगोन ना। बेखौनो आं खावलायदों बिदि अमा फिसाखौ बाखि लांनानै बिदि फैसाखौ होआलाखिनो थानानै गुबुननो रानना हैनाङा फैसा हो। जों सानदों सुइजारलेण्डनिफ्राय अमा गिदिर लाना फैदों हनै सोरनिबा बर' फिसाफोरनि अमाखौसो लांनानै बाखि रानलाबायना होदोंनो। बिदि जानाङा नङा होमबा आरो माबा महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनाय महर गैयिनो दानना होनाय बिदि जानाङा नङा होमबा। बुंगोन आं इउपिपिएल गभर्नमेन्टखौ बुंगोन आंजों मेम्बारफोरा गासिबो मोजांखा बुंहरगोन आं जे फैसा बाखिखौबो हो महर गैयिनोबो सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनोबा नङाबा जोंनि गभर्नमेन्टखौ सेफायनोसै होनसै नङा होमबा। दा बेनिखायनो जों बेफोरबायदि समयसाखौ पुरा फोजोबनो थाखाय बिपिएफआ दिनै जोङो जानजि खाफ्राबाय 14 बसुमतारी बिथांनो भट जोङो होगोन। बिथाङा बिराद अनथावथाव नंना नङा इमान माने महराव नुबानो अनथावथाव सुद्द सारा माने अननो ओंखारलायनाय। बेनिखायनो जों बिनोनो भट होगोन। खुनु थाखा फैसा अमा फिसा सेल्फ हेल्प ग्रुप जोंखौ जेबो खालामनो हाया। जों 14 बसुमतारीनो भट होगोन। थेंक इउ। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन।
लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।